गिबियाव बिथां आलायारन थियेटारनि फावखुंगुर बिथां निजोम दैमारि बिथांखौ आं बे समाव मानास सेरफां इउटुब चेनेलनि गेजेरजों बरायबाय गोजोनबाय दा नोंथांखौ आं बे समाव नोंथांजों माखासे खोथा शेयार खालामलायनो बाथ्रा शेयार खालामलायनो थाखाय मिथिलायनो थाखाय बे समाव नोंथांखौ आङो दिनै मोगा-मोगि आयदायाव नोंथांखौ लोगो हमनाय जादों नोंथाङा नोंथांनि आलायारन थियेटाराव नोंथाङा बेवहाय हाबनानै खामानि मावनाय बेसे गोबाव जाखो ओरैनो आलायारन थियेटाराथ' नै देग्लाय 2019 बेयो 2020 बिसिम मोनहैगोन बाहाय ओरैनो जास्ट रिहार्सालखौ लानानै 4 मास 4 मान्थआव हाबबाय सोलिगासिनो दं दा सरि आं नोंथांनि एड्रेसखौ सोंनो बावगारदों नोंथांनि एड्रेसखौ ओरैनो एसे आंना एड्रेसा आंनि मुङा निजोम दैमारि प्लेस मयनामाथा पिअ मयनामाथा औ मयनामाथा गाव पिअआबो मयनामाथायानो डिस्ट्रिक्टआथ' बाक्सायानोसै औ बे आंनि फुल एड्रेस दा नोंथाङा बे थियेटाराव आलायारन थियेटाराव हाबनायनि अनगायै सिगाङाव गुबुन मोनसे बहाबा थियेटारफ्राव हाबदोंमोन नामा आं एक्सुवेलि 2007निफ्राय स्टार्टिं 2007आवहाय आङो फार्स्ट प्रथम सोरां मन्जु थियेटारावहाय 2 बोसोर 2007 8 ओमफ्राय 9 10 बेनि उनावहाय सानदे बौदियाव खालामबाय बे जोंना हाजो खर'नि सिख्लानि एक्ट्रिस सबिता बायदेवजों बाहायबो मेन रलानो आं थियेटाराव फार्स्ट आं अभिनय थियेट्रिकेल माबायाव हाबजेननायनिफ्रायनो आं मेन माबाखौनो खालामबाय थादों मेन रलखौनो लाखाबाय दं दा नोंथाङा मेन रलखौ लानानै बेसेबांसो गोजोननाय मोनदों ओरैनो बेसेबांसो अनसायनाय मोनदों रायजोफोरनिफ्राय आं बिराद मोजां सापर्ट मोनदों आरो जिखिनि आंबो रायजोफोरनो फिलिंसखौ नांगौ बेबायदिखौ होनानै रायजोफोरनिफ्राय सापर्टखौ मोनदों आरो आं थारमाने ओमफ्राय आं गोजोननाय मोनदों आरोखि जेब्लानोखि जों एक्टिं खालामनाय समाव जे सापर्ट हरोना भइस हरोना बाहाय मोजां भइस हरो मोजां जादों बा हामदों ओरैहाय बेखौ लानानै जों गोग्गानाय मोनो आरोखि इयुनावबो नोंथाङा आरोबाव गोजौ थांबावनानै बेखौ आसा खालामबाय बे जियानो जा नोंथाङा सिगां थियेटार जगतआव हाबनाय नोङो सिगाङाव गुबुन माबा मोनसेफोर मावखांबायमोन नामा ओरैनो गैया आं बिदि मावाखै थियेटाराव हाबनायनि आगोलावहाय आं बिदिनो हारिमु आयदायावनो दंखायो आं उन्दैनिफ्राय कालसारनि बिखय आंहा इन्टारेस्ट दंखायो स' ओंखाय थियेटाराव आं थांनाय जाबाय थियेटाराव हाबनायनि थांखिया नोंथाङा मा ओरैनो थियेटाराव हाबनायनि थांखिया ओरैबायदि जे जोंनि बर' हारिया खना खनला थारमाने आंनि थियेटाराव हाबनायनि उद्देश्यआ ओरैबायदि दे जोंहाबो जे मोनसे कालसार दं बे कालसारखौ जों माबोरै फोजाखांनो हागोन बेहाय जों ओरैबायदि खस्थ' भुगिनानै खस्थ' खालामनानै जोङो जोंनि उन्दु हाबनानै थानाय बर'फोरखौ जों फोजाखाङो हारिनि सेन्टिमेन्ट लानानै जे खना खनला जोंनि बर'फ्रा बिदिनो सोरबा जाम्बा जाम्थाफ्राबो बिदिनो खना खनला उन्दु हाबनानै थानाय बर'फोरखौ जों फोजाखाङो आरो जोंनि बे माबानि कालसारनि थ्रुयै आंनि उद्देश्यआ बे आरोखि दा बर'फ्रा खौसे जानांगौ ओरैनो थियेटार जगतआव जुदि नोंथांमोना खामानि मावबाय दं दा रायजो राजाफ्राथ' नोंथांखौ बिराद माने अनसायनाय होदोंना बेनिफ्राय नोंथाङा जे भबिसतआव जे इयुन समहालागै थियेटार जगतआव हाबना खामानि मावबाय थागोन ना गुबुन मोनसे नोंथाङा माबा मोनसे गुबुन मोनसे प्लेटफर्मजों थांनाय नोंथाङा मा सानदों नामा आंनि साननाया हरैजाय जे आं दा थियेटाराव थानानै आं मा मोनदों आं बेखौ जेबो मिथिया जास्ट आं बेखौल' मिथियो जे जोंहाबो बर'हा बेबायदि मोनसे हारिमु दं बयबो मिथिगौ जोंनि हारिमुवा हारिनि सिनस्रि आंहा दिनै आं फिउचाराव मा जागोन आं बेखौबो साननो रोङाखै जे मानो होनोब्ला आं हारिनि थाखाय हारिमुखौ फोजौलांनांगौ आरोखि हारिमुवा थांनानै थानांगौ आंनि मथे आरोखि आं बेखौ लानानैनो दिनैसिम आं नागारनो हायाखै दिनै 2007निफ्राय 19 2+ जाहैगोन बेनो आरो आंनि थांखिया थिगानो दं नोंथांखौ जोबोद साबायखर बावबाय नोंथाङा माने हारिनि थाखाय जोबथाबबाय दं बेबायदिनो नोंथां बायदि जुदि जोंनि इयुथ्सफ्रा जुदि खामानि मावबावोबा निस्सय जोंनि बर' जाथिया गोजौ थांबावगौ ना होमबा बिनि गेजेरजों नोंथाङा इयुथ्सफोरखौ मा बुंनो सानो ओरैनो आं बिसोरखौ ओरैबायदि खावलायनो सानदों जे गोसो गुदुं जायफ्रा जोंनि इयुन जेनेरेसन दं बिसोरबो जोंबायदि निस्सय गावखौ
माबायै लाखिनानै जुदि हारिमुआव जोंबायदि नांथाबोब्ला निस्सय जोंनि हारिमुवा दावगालांगोन आं बिसोरखौबो खावलायदों जे जोंनि इयुन जेनेरेसनफ्राबो जोंफोरबायदि जानो नाजा बेखौ खावलायदों आरोखि दा बेहाय दिनै जोंनि बर'फ्रानो खायसेफ्रा बुङो जोंनि खोमायाव हाबो जे बर' थियाटारखौ मा नायनो गुबुन थियाटारफोरखौ नायनाया साबसिन होनना बुङो थ' बे बेलायाव गुबुनाबो नोंथांमोनखौ बेबायदि बुङो नामा जोंनि खोमायाव एसे हाबो नोंथांमोननि खोमायाव बेबायदि हाबो नामा ओरैनो हाबो एक्चुअलि हाबो बाहाय नोंथांमोननि गोसोफ्रा माने नार्भास जायो नामा नार्भासथ' जाया जोङो जाया ना नार्भास जाया मानो होनोब्ला जे जोंखौ बर' सुबुंफ्रानो बुङो खिन्थु बर' सुबुंफ्रा बुङो अब्ला जों बिसोरनि बुंनायखौ खोनानानै जों स्ट्रंसिन जायो मानो होनब्ला जों दिनै हारिमुनि थाखायसो ओंखारदों जाथिनि थाखायसो ओंखारदों नङाबाथ' जोंबो सोरबा गुबुनफोर बादि जोंबो मोजां फरायनानै बा मोनसे साकरिफोर नागिरनानै जोंबोथ' थानो हागौमोन बा मोनसे बिजनेस सालायनानै जोंबो थानो हागौमोन जोङो जोंनि लाइफखौ जों बेबायदि आगार हरनाय नङामोन मानो होनब्ला जोंहा हारिनि सेन्टिमेन्ट दं ओंखायनो जों थारमाने रायजो राजाफोरखौ दुखु मोनो आरोखि जेन जाहाथे बेबायदि बुंनो नाङा जे बर'खौ मा नायनो दस्रा जाथिखौ नायब्ला साबसिन जागोन आरो ओरैबायदि मोनसे भइस होयो बेफोरखौ नायनानै मा लाब मोननो नांगौबा 100 थाखानि जौ सेरेब जायै लोङै जों बेखौ गारगोन बे एकदम गोरोन्थि मानो होनोब्ला दिनै हारिखौ फोथांनो थांनायाव बेबायदि बुंनायखौ जों दुखु मोनो आरोखि सासे आर्टिस्ट हिसाबै शिल्पि हिसाबै जों गोसोआव जोबोद दुखु मोनो जाहाथे रायजोफ्रा बेबायदि बुंनाङाथों आं बेखौ रायजोफोरखौ जोंनि गोरबोनिफ्राय खावलायो आरोखि आरो आं रायजोफोरखौ बुंदों जे रायजोफ्रा जोंनि थियाटारखौ बा जोंनि हारिमुखौ नायब्लासो जों हारिमुवा थांनानै थागोन अब्लासो जोंनि हारिया गोजौ फारसे दावगालांनो खाबुखौ मोनगोन रायजोनि अनसायनाय मोनाब्ला जोङो माब्लाबाबो दावगानो हाया मानो होनोब्ला बे हारिमुवा जोंनि हारिमुनि सिनस्रि बे आरोखि हारिमुआथ' थाथारनांगोन हारिमु गैयाबाथ' मोनसे आरो थांना थानो हाया गोरलै बाथ्रा नङा नोंथाङा ओरैनो जिहेतु गोबां सम थियाटार जगताव खामानि मावनानै गोबां डायलग खालामबाय ना होमबा मेन रलाव बे हिसाबै नोंथाङा मेन रलनि माखासे डायलगफोरखौ नोंथाङा एसे ससे बुंनो हागोन नामा ओरैनो डायलगखौ हागोन आं जिथुबा सोर जोंहा जोंनि मालिक उपेन केर खातारियानो सुजुनाय बे नाटकनि सोर नायजाबनि आं मोनसे हंलाब बा ससे डायलगखौ रायजोफोरनि सायाव बुंनानै होनि जे ओरैबायदि रंगिला बिनानाव आफाया रुंसारि जालांनायनि सिगां आंखौ गावनि बिखा गेजेराव गोबानानै लानानै बुंदोंमोन अरन फिसा नों सुबुं समाजनि गेजेराव सासे गेदेमा सुबुं जानानै जोंनि बे बायग्रेबलांनो नागिरनाय न'खरखौ गाजा गोमजायै ग्रोम ग्रोम खुंफुंलांनो नाजानांगोन फिसा ग्रोम ग्रोमै खुंफुंलांनो नाजानांगोन स' बेखिनियानोसै जोबोर इन्टारेस्टिं डायलगा जोबोद मोजां जादों नोंथांनिया थेंक इउ नोंथांनि डायलगखौ खोनानानैथ' बहुत ट्रेजेडि डायलग दुखु माने फैखांनो नागिरो ना होमबा दा जियानो जा नोंथाङा बे गोबाव सम थियाटार खामानि मावबोनाय हिसाबै गोबां एक्सपिरियेन्स जाबोबाय बे हिसाबै नोंथाङा नोंथांनि जिउआव जिथु थियाटारनि जगताव खामानि मावगोन माखासे एक्सपिरियेन्स मोननायनि फिथाइखौ जोबोद नोंथाङा गोबां मोनबाय थ' दिनैनि समाव मा बुंनो सानो नोंथाङा ओरैनो दिनैनि समाव आं मोनबोनाय फिथाइफोरनि सायाव दिनैनि समावहाय आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों जे आलायारन थियाटारावहाय जिथुबा जों दा गांथाम नाटक लादों बे गांथाम नाटकआबो जों रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगासिनो दङ बेखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों जे जोंनि आलायारन थियाटारखौ रायजोफ्रा लैहोर लैहोर फैनानै नायफै अब्लासो आलायारन थियाटारा थांनानै थागोन नोंथांमोननि अनसायनाय मोनब्लासो बेखायनो आङो गुरैयै खावलायदों जे जोंनि आलायारन थियाटाराव गांथाम नाटकआबो मोजां जादों ओंखायनो नायफैनांगौ आरोखि थुलुंगा होनांगौ जोंखौ आर्टिस्टफोरखौ थुलुंगा होनांगौ थिगानो दं साबायखर थाबाय बिथांनिसिम दा बे समाव आं खावलायनो नागिरदों नोंथांमोनखौ आं बयखौबो खावलायगोन जे नोंथांमोना आलायारन थियाटारखौ नोंथांमोना नायनो थाखाय बयबो नाजा नोंथांमोना जुदि आलायारन थियाटारखौ जुदि नायनो लुगैदोंब्ला नोंथांमोननो स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन बिथांमोनखौ लोगो हमनांगोन बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो नोंथांमोना लेंहरनो हागोन
बयबो खाबुखौ लानो हागोन थ' नोंथांमोना साफ्रोमबो बर' सुबुं हिसाबै जुदि बिथांमोनखौ जुदि अनसायोबा आलायारन थियेटारखौ नोंथांमोना नायोब्लानो आलायारन थियेटारखौ थुलुंगा होनाय जागोन आरो अराय सम रायजोनि मददजोंनो आलायारन थियेटारा गोजौ मोनसे लेभेलाव थांगोन थ' बेनिखायनो रायजो राजा बयखौबो खावलायदों बयबो आलायारन थियेटारखौ नाय जोबोद मोजां सावथुन जोबोद मोजां मोनसे नायजाब बिराद मोजां जादों नायनो हरथामाबो जोबोद मोजां जादों रायजोफ्रा गोबां सुबुंफोरानो बुंलायदों थ' बेनिखायनो नोंथांनिसिम बे समाव गोबाव सम आंदो एसे मोगा मोगियाव समायहोनायनि थाखाय नोंथांनो साबायखर बावबाय गोजोनबाय इयुन समाव नोंथांखौ आरोबाव लोगो मोनफिनबावगोन आरोबाव नोंथांमोननि साननाय हनाया जाफुंथों इयुन समाव नोंथांमोना आरोबाव साबसिन हामसिन मोनसे नाटक ना नोंथांमोना डायलग बानायलांनो हाबावथों इसोरनि उनाव नोंथांमोना आरो गोलाव सम जोरबावनानै बर' हारिमुआव नोंथांमोना रायजो राजानि मददजों नोंथांमोना गोबाव जोरबावनानै बर' हारिमुनि फोथाराव गोबां खामानि मावनो हाथों बेखौ मिजिंथिबाय आरो बयखौबो आलायारन थियेटारखौ नायगोननि मिजिंजों दिनैनि मोगा मोगि आयदाखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों गोजोनबाय